एन.ड जिंदाबाद एन.ड जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद इउ.प जिंदाबाद माने पदुमफुल माने ट्रैक्टर ट्रैक्टर पदुमफुल माने नरेंद्र मोदी जिंदाबाद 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 बाइक रेलिया जाबाय जोंनि प्रचार अभियाननि मोनसे अंश जों बेजोंनो जागायजेनदों गासैबो एसेम्बलि सेगमेन्ट 15टा एसेम्बलि सेगमेन्टआव बाइक रेलि खालामगोन जों दरं उदालगुरि लानानै बाय बीजेपी इउ.प एजिपि मिलायनानैनो खालामगोन बेनि उनाव जोंनि केम्पेइना कन्टिनिउआस जाबाय थागोन आरो समष्टि जालांगोन काउन्सिल समष्टियाव जालांगोन एसेम्बलि समष्टियाव जालांगोन जोंनि टारगेटआ जाहैबाय जयन्त बसुमतारीखौ मोनसे रेकर्ड खालामनानै पास खालामनांगौ पार्सेन्टेजआव 70% भट खमसे खम लानानै जाहाथे देरहासार जायो आरो नरेंद्र मोदीखौ मदद हैनानै बेखौ प्राइम मिनिस्टार बानायनायनिफ्राय लानानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनांगौ दा बेवहाय जोङो साक्सेस जानो थांगासिनो दङ आरो दिनै जोङो इलेक्सननि आगोल बेखौ बुङोबा गाज्रि मोनगोन मानसिफ्रा खिन्थु गुबुन खुनु राजनैतिक दला बेवहाय फेक्टर जानो हाया बि.पि.एफआबो गैलिया कंग्रेसबो गैखायानो आरो दस्रा दलफोरबो गैला बेवहाय एजिपि बिजेपि आरो इउ.प.नि जि मित्रजोट बेनो बयनिफ्रायबो शक्तिशालिसिन बर' अना बर' बाथ्राखौनो बुंनोनो नांला जयन्तआ एन.ड.नि केन्डिडेट हिराचरनिया JSP केन्डिडेट बाव बर' अना बर' गैलिया जोङो आरो जे हिराचरनिया देरहालांनायनि खारन माखासे दंमोन बेखौ देरहानो होनाय जादों बै समाव परिबेसा बेखौ देरहानो होनाय जादों दिनैनि दिना हिराचरनियाखौ देरहानो होनाय परिबेस गैया जिहेतु गासिबो दला गावबागाव पजिसन लाबाय आगोलाव जाहैबाय दलफ्रा पजिसन लायाखैमोन आरो लास्ट ममेन्टआव हाग्रामाखौ मदद होनानै खामानि मावदोंमोनब्लाबो बे टाइमा एसे लेट जाफैदों हास्लाबाखै नाथाय दा हिराचरनियानि भटआ प्राय 2 लाखनि गाहायाव थांगोन हाग्रामानासो बि.पि.एफनासो हिराचरनियानिफ्राय एसे जौसिनाव थागोन ग्राफआनो बुंखायो कारण बेहाय एम.स.बो गैया बेहाय एम.एल.ए गैया बयनिफ्राय भट मोननोब्लाय बर' हावाया गैला दा ओंखायनो हिराचरनिया 3rd पजिसन थागोन सेकेन्डआव हाग्रामायानो फैगोन खिन्थु 2.5 लाख 3 लाखनि बारा भट मोना बियो आरो जोङो 6 लाखनिफ्राय 7 लाख भट लानानै देरहालांगोन आरो गेजेराव रावबो गैया कंग्रेसआ 4 नम्बर जिहेतु दिनै सिम्बलिकसो बाहायलाय मोनसे दलनिफ्राय 200-300 फैगोन 1000नि बारा जानो हागौ आं मिथिया आङो दिनैहाय जास्ट बेखौ बेखेवनो फैदों बाइक रेलिया जाहैबाय मोनसे वार्म आप एवारनेस मानसिफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय आरो बेनि उनाव जेखिनि कनस्टिटुवेन्सि वाइज रेलि जालांगोन बे रेलिफ्रा गिदिर जालांगोन दरं उदालगुरिखौ लानानै फोरमायगोन दरं उदालगुरियाव जेबो साननांगौ गैया दिलीप शइकिया जाहैबाय नेशनेल लेभेलनि सासे लिडार जाबोनाय बिजेपिनि आरो बिथाङा ओरैनो देरहाखाबाय बाहाय दुर्गा दास बर'आ बोसोरथाम आगोल बि.पि.एफआव जयेन जानानै बिथाङा केन्डिडेट जादों आरो बिथांनि देरहानाया बाहाय खुनु चान्स गैया 1.5 लाखनि बारा भट मोना बियो दरं उदालगुरियाव बहुद बुरजा भट मोननानै देरहादों दिलीप शइकिया आरो जोंनि बर'फोरा इउ.प.नि जायफोर दङ मेक्सिमाम बर'फ्रा इउ.प.जोंनो दङ बाहाय गासिबो दिलीप शइकियानो होनो थाखाय रेडि जाबाय